चिरां जिल्लानि रुनिकाटा थानानि सिङाव गोग्लैनाय भारत भुटान सिमनानि हाथिसार ओनसोलनि सा दावगुरि गामियाव सासे गोरिब नखरनि मुस्रि कर्णजय मोसाहारिनि न'खौ गाख्रेबफैयो हाग्रानि मैदेरा। फोरमायनाय बादिब्ला हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरखौ होबाय थाफुनाय समावनो माब्रै हानजानिफ्राय मासे मैदेरा न'खौ बोफायबोसि खालामदों। बोफायबोसि खालामनाय समावनो रायजो राजाफ्रा होखारनो नाजासेयावबो होखारनो हायाखै। थारैनो मैदेरा न'खौ बोफायनानै गोबां बेसाद नस्थ' खालामनानै गालांदों होननानै नखरगिरिया फोरमायदों। सिगांफोरबो बेबादिनो फैबाय थायोमोनब्लाबो बेबादि खहा खालामफेराखैमोन। दानि समनि ओंखारबोनाय मैदेरासो बेबादि खहा खालामलांबाय होननानै नखरगिरिया फोरमायबावदों। सरकारनिसिम गामिनि रायजो राजाफ्रा खावलायदोंदि होबथानाय राहा लानो थाखाय। होबथानाय राहा गैयाब्ला गोबां आबाद आरो न' बांफ्रा खहा जालांबाय थागोन होननानै आरोबाव नखरगिरिया फोरमायबावदों। नखरनि नखरगिरि मुस्रि कर्णजय मोसाहारिया न' लुफिननो थाखाय रांनि अबस्थाया मोजां नङैखाय सोरखारनियाव मदद हास्थायदों। बियो जोंनि 5 नम्बर दावगुरि गोलैयो BCTC हाथिसार। दा बेहाय जोङो मैदेरा ओरै आबाद जादोंमोन। खाख्लौ फिथाइखौ होनायावहाय डाइरेक्टलि फैनानै बे न'खौहाय आंनिखौ माने आक्रमन खालामफैदों आरो। ओरैहाय बिसिबाय ओरै हाबनानै ओमफ्राय ओरैहाय नै इन्जुरखौ बोदलाबदों। बोदलाबनानै ओरैहाय आरो सौसिनानै ओंखारदों आरो मैदेरा। गेलाबो 5 मिनिट बायदि बे सिङावनि माइरं दैरं जानानै थांबाय आरोखि मैदेरा। रायजोफोरजों होलाबो बुस्थुआनो खारखायाखै। 5 मिनिटआ आंनि न'आवनो एब्रेजोबखादों। एब्रेनानै जोङो खुबैदोंमोन थिङाबो हनै गोजौ गेरेजों अन्थाइजों खुबैनाया बायजोबदों। थेवब्लाबो खाराखै आरो मैदेरा। बियो हरनि 3टायाव जादों। मैदेरा माब्रै माबामोन ओमफ्राय मासेल' आक्रमन खालामफैदों। माखासे ओरै बेंना थादों साइडनाजों। बेबायदि जादों आरोखि घटनाया। आरो फैनायाथ' फैबाय थाखायानो उपद्रब, नाथाय सिगांनि समाव बेफोरबायदि खालामाखै। मैयानि थांनाय हराव माने गंथामसो न'खौ गाफायना गालांदों आरोखि बिसोरो। गाख्रेबजोबना गालांदों। आंनिल' नङा आरो गोबां मानसिफोरनि गय बायदिसिनाबो खहा खालामनानै लांदों आरो बे बुस्थुआ। आरो सरकारा हाग्राखौ बासायोब्ला जोंनिसिम एसेबां उपद्रबना जानाय नङा। माने सरकारा जे हाग्राखौ जुदि बासायोब्ला जोंनावबो एसेबां थास जानाय नङा आरोखि। बेखौनो आं सरकारनिसिम खावलायनो लुबैयोदि हाग्राखौ जाहाथे सरकारा बासायो, बिनि थाखाय आं सरकारखौ खावलायनो लुबैयो। सरकारा बेफोरबायदि जुदि खामानिखौ मावोब्ला मैदेरा हाग्रायावनो आरामसे जानो थाखाय सुबिदाखौ मोनगोन। ओमफ्राय जोंनि आबाद मावनायफ्राव मैदेरा इसेबां जोंखौ खस्थ' होनाय नङा आरो। आं बेखौनो सरकारनाव खावलायोदि जाहाथे सरकारा हाग्रा दाननायफोरखौ जुदि होबथायो आरो हाग्रायावनो मैदेरा जुदि बेफोरबायदिखौ जुदि बासायोब्ला मैदेरा हाग्रायावनो जानानै आरामसे सोलिबाय थानो हागोन। आं बेहाय संसार जानानै गोबाव बोसोर जाबाय। 15-20 बोसोरसिम सोलिनानै दं आरो। आं बेखौनो खावलायोदि सरकारनिसिम जोंनि BTR सरकार, जोंनि जानाखि फरेस्टनि मिनिस्टार जोंनि फेरेंगा सार आरो जोंनि BTCनि चिफ प्रमद बर' सारखौ आं बेखौनो खावलायनो लुबैदों जाहाथे बेफोरबायदि खहा जानायनि समाव जाहाथे बिथांमोना जाहाथे एसेब्लाबो सहाय होयो। आं बेखौनो सरकारनाव खावलायनो लुबैयो।